लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंसोर खोनासं। मोनाबिलि बसुमतारी, नों जाम्बासो जेम्स, गेमस्रिनि खाथियाव थानो समाया। गेमस्रिया दिल्लीयाव दं, नोंनि 3 गुन फैसा गारो गेमस्रिया। नों जाम्बा, एबसुआ मा जिनिस नों मिन्थिया। नोंजों जाम्बा जाम्बायासो लोगो जायो, मिन्थिबाय जाम्बा। लोगोफोर, आंनाव दाखालि बावै सासे गथ' फिसाया मेजिक देखायफैदोंमोन बड' मिक्सार होननाया आंनि न'आव। बे मेजिक देखायफैनायनियाव बे भिडिअखौ नायना बेफोरबायदि कमेन्ट हरदों लोगोफोर। बेनि सायाव बाथ्रा सावराय लोगोफोर। ओरैबायदि दुखुनांथाव, बाहेराव दाबो अखा नन स्टप, आरो बेजों लोगोसे जोंनि आसामा दिनै मा जालांखो। आङो दा बेखौसो गियो, दिनै अखा हाबाय थाबाय, हाफोरा गुरै जाजोब्बाय। बांग्रिं फैयाथ', बांग्रिं फैना होनो गोनांब्ला सेस मानो होनोब्ला बेफोरबायदि अखा हाबाय थानायनि उनावसो बांग्रिङा जाखायो। अब्ला आं दा आंनि गिनाया मा, फैनो गोनां दिनाव बांग्रिं जायाथ', जों अखानिफ्राय दैनिफ्रायथ' साइड जाना दङ, नाथाय बांग्रिं फैयोब्ला एबार मा जागोन आं बेखौसो सानगासिनो दङ लोगोफोर। मोनाबिलि बसुमतारी कमेन्टखौथ' आं फरायनानै होखाबाय, माने आं गेमस्रिनि खाथियाव थानो समाया, गेमस्रिया 3 गुन फैसा गारो। मोनाबिलि बसुमतारी, दिनै बर' हारिनि गेजेराव नोंसोरबायदि मानसि थानायनि थाखायनोथ' मा जागासिनो दङ खोनासं। दिनै मोनाबिलि बसुमतारीया आदा खिस्रा फरायनाय मानसि जानो हागौ, गुवाहाटिफोराव थाग्रा। माने आदा खिस्रा फरायबाय बा MA BA पास खालामबाय खोमा। दिनैथ' MA BA ल'थ' मा मिथिगोन ना, गासिबो मिथिखागौ। दिनै मा जानो थांगासिनो दङ, माबायदि फरायबासो मा जब मोनो गासिबो मिथिगौ। अब्ला दै मोनाबिलि बसुमतारीया आदा खिस्रा फरायनानै देखायनो लुबैनाय मानसि, जेबो खामानियाव उदायि। मानो होनोब्ला गासिबो मिथिखागौ, थाखा फैसा गैयाब्ला नों जेबो जाखाया। न'निफ्राय नोङो सकसे थांनो गोनांब्लानो फैसा नांगौ। फैसा गैयाब्ला दिनैनि दिनाव जेबो बुस्थु माने जेबो खालामनोनो हाया, बेखौ मिथिखागौ। बेनिखायनो दा मोनाबिलि बसुमतारीया मा खालामगौ, फैसायाव फकास होबाय लोगोफोर। फैसायाव मिथिखागौ दिनैनि दिनाव सेंग्रा मानसिफोरनाव फैसा गैया। साबेसे सेंग्रा मानसिनाव फैसा दङ? जायफोरनाव कन्ट्राक्ट मावो, हिनजाव गोनांखा, बैसोरनाव फैसा दङ। बे मिथिखागौ। बेनिखायनो दिनै बेयो मा, गेमस्रिजों लोगोजों नांनानै आंनाव कमेन्ट हरदों, बे गेमस्रिखौ सापर्ट खालामनानै। मोनाबिलि बसुमतारी, मानो होनोब्ला फैसा नंना नङा? गुवाहाटिफोराव दङ खोमा। गुवाहाटियाव थायोबाथ' नों ओंखाम बोथिसेनि थाखायबो नोङो जेबो मावाबाथ' नों ओंखाम बोथिसेनि थाखायबो नों हौवा मानसिजों गिदिंनो गोनां जागोन। सोरबा फैसा गोनां हौवा मानसिजों गिदिंबाथ' नों ओंखाम बोथिसेखौ नोङो बोथिथामखौ मोनजागोन। आरो दिनैनि दिनाव ओरैबायदि दङ, दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो दङ, गुवाहाटिफोराव ओरैबायदि दङ, सोरबा गिदिर मानसिया, हिनजावा गामियाव थायो, सोरबा सेकेन्ड माने टाउनफोराव थाफैलाबायनाय, सोरबा मोजां खामानि मावना जानाय दङ, सोरबा गाज्रि लाइनाव गिदिंनाय दङ। सोरबा गाज्रि लाइनाव गिदिंनाय मानसिफोरखौ मा गिदिर रुम होनानै दोननानैबो थाग्रा दङ, हाबा खालामालासिनो। बेफोरबायदि टाउनाव बेफोरबायदिबो मानसि दङ। दिनै मोनाबिलि बसुमतारीया बैफोरबायदि सोरबा कन्ट्राक्ट मावग्रा बा फैसा गोनां हौवाफोरदो, हिनजाव थाखानाय हौवाफोरदो गुवाहाटियाव रुम भारा माने हौवानि फैसा होनानै दोनजानाय मानसि बायदि मोनदों। दिनै बे ओरैबायदि फैसायाव फकास खालामबाय, फैसाखौ ओरैबायदि फकास खालामबाय, मानो होनब्ला रावनिबो हिनजाव माहारिनि बा सोरनिबा दुखुथियाखौ बिसोर नायग्रा मानसि नङा। सोरबा हिनजाव गोनांखा गथ' दङ, बेखौ बिसोर नायग्रा मानसि नङा। जास्ट फैसा थायोब्लासो फैसाजों जों बेरायनो हायो, फैसा थायोब्लासो जों देखायनो हायो, मबाइल बायनो हायो, बायदिसिना गारि गाखोनो हायो, देखायनो। बिसोरो अनलि फकास खालामदो फैसायाव। बिसोरो बर'बो फकास खालामाखै गावसोरनि ब्रेनखौ। दिनै बैफोरबायदि मोनाबिलि बसुमतारीमोन बायदि मानसि थानायनि थाखायनो मा जादों, जोंनि बर' हारिनि खायफा माने गिदिर मानसिजों हाबा जानायफोरा सोरबाया माने मा जादों, भुगिनो गोनां जादों, दुखु सहायनो गोनां जादों, खस्थ' मोननो गोनां जादों। गथ' गथाय थानायनि उनावबो हौवाया गुबुनखौ लाबाबो मा जेबो खालामनाया, मानो हानो, बोरै हानो? हौवाया बुंगोन, फाय आंनिनो जादो, आं नोंनो मा नांगौ होदो, गथ' गथाय फरायनो आं होदो, आं हिनजाव लाबोनायाव नोंहा मा प्रब्लेम? आं हिनजाव लाबोनायाव नोंहा मा प्रब्लेम? बिसाराया मेगनाव मोदै लानानै मेगननि मोदैखौ हुखोमा गाबै थानो गोनां जादों, बाध्य जानानै थानो गोनां जादों। बैफोर मोनाबिलि बसुमतारीमोन बायदि मानसि थानायनि थाखायनो आं बेखौनो बुंगोन, रावबो हिनजाव मानसिया हाबा जाखांनायनि उनाव गावनि हौवायादि माने गावनि हौवानो बिसना बानायना होनो रावबो हाया। सहज बाथ्रा नङा। दिनै सासे हिनजावा हाबा जाखांबाय, गथ' खांनानै गावनि हौवानि थाखाय गुबुन बिसना बानायनानै होबावनाय, माने गुबुन बिसना बानायनानै होबावगोन, माने सहज नङा। बिखायाव अर जोङो बिसोरनियावबो, नाथाय उपाय गैयिनि थाखाय बिसोरो मा हौवानो गुबुन बिसना बानायनो होनो गोनां जायो लोगोफोर। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, मोनाबिलि बसुमतारी,
नों दिनै गुवाहाटिफोर बायदियाव दङ खोमा, बबेबा टाउनाव दङ खोमा, सोरबा हिनजाव गोनांखा हौवा बोराइफोरजों खोनासं मोनाबिलि बसुमतारी, नोंसोरो गाज्रि खामानि मावबाय था, जों बेखौबो डिस्टार्ब होनो थाङाखै। आंखौ जाम्बा बुंदों ना? नोंसोर सोरबा माने गथ' गोनांखा हौवाफोरजों थानानै दादागिरि देखायदो खोमा, नाथाय जों बेखौ डिस्टार्ब होनो थाङाखै। आंखौ नों जाम्बायासो लोगो जायो होनना बुंदों ना? आंबो जाम्बा जानानै आरो आंजों जाम्बा मानसिया लोगो जायोब्ला बै मानसिखौ आङो लाफाजोबनानै जों जाम्बा बायदि खामानि मावगोन ना, नोंसोर जोंखौ हमथानानै हानाय नङा। आं बुंखायो, जों जाम्बा जानानै ब्रेनखौ जाम्बानि इउज खालामनानै जोङो बेलेग तारिकानि खामानि मावगोन ना, नोंसोर 1% बुजि मोननाय नङा। मा जानो थांगासिनो दङ, मा खामानि जागासिनो दङ, अनलि नोंसोर दावराव जानायखौल' खोनागोन, नाथाय नोंसोर हमनानो मोननाय नङा। आं होनखादों, बै जाम्बाखौ, बै आंदो जाम्बा लोगो जाग्राखौ आं लाफानानै बिसोरनि खर'आव ब्रेनखौ वाश आउट खालामगोन ना, मिथिबाय? ब्रेनखौ बिसोरनिखौ वाश आउट खालामनानै खामानि मावगोन ना, जों जाम्बाखौ होबथानो हानाय नङा होनखायो आं। आरो आं बेखौनो बुंगोन, बे एबसुआ मा जिनिस बेखौ मिथिया होनदों। आं एबसुखौ मालाबाबो गाज्रि बुंखाया। सोरबा जों एबसुनि दैदेनगिरिजोंसो डाइरेक्ट रायलायो, डाइरेक्ट सोङो, बेयावनो बिसोर आंखौ गाज्रि मोनदों। खोनासं, एबसुआ मा जिनिस? एबसुआ गोदोनि एबसुआ आलादामोन, दानि एबसुआ आलादा। मानो होनबा गोदोनि मानसिनि साननाय हनाय आलादामोन। दिनैनि दिनाव जोंनि साननाय हनाय सब आलादा। गोदो मा गानोमोन? लंपेन्टखौ गोजौ गानोमोन, दिनैनि दिनाव लंपेन्टखौ गाहायाव गानो, अब्ला आलादा नंगौना नङा? गोदो मोनसे समाव एबसुआ मा खालामोमोन? गुवाहाटियाव गाज्रि खामानि मावना थाग्राफोरखौ हमनानै लांनानै बुयोमोन। दिनैनि दिनावथ' रावबो बुवा, नंगौना नङा? दिनैनि दिनाव बुवा। मानो बुवा? मानो होनबा गासैबो जोंनि साननाय हनाय, गोदोनि साननाय हनाय, दानि साननाय हनाय माने सोलायजोब्बाय। बेनि थाखायनो मा बेफोरबायदि खामानिया जाला। बेनिफ्राय मा बुंगोन नाय, गोदोनि एबसुआ माबायदि मावोमोन, आं फंसे बाथ्रा बुंनो। जोंनि जायगायाव जादों बागानपारायाव मा जादों मिथिबायना? गुवाहाटियाव थाफैबाय, मास मोननैनि गेजेरावनो हा लायलायबाय साथामसो सिख्लाया। बेनिफ्राय हा लायलायबाय, गुवाहाटियाव लायबाय, मादो मावखो? मानसिफोरा हैरान जाजोब्बाय, बिसोर गुवाहाटियाव थांना मानो बिदि धोनि खान्थि फैखो, मा जाखो? बेनिफ्राय सानसेखालि मा जाखो? बिसोरो सासे गथ' फिसा रुवाथि थाग्रा मानसिखौ मा खालामना लाखो? गावसोरजों गुवाहाटियाव लाना फैखाबाय। लाना फैफानानै मा बे सिख्ला गथ'खौ जायफोर उन्दुग्राफोरा खेबसे उन्दुनानै मा खालामखो? उन्दैद्राय बेयो, बेखौ हगार हरफिननो होननानै बे सिख्ला गथ'नि सिगाङावनो 20,000 फैसा होना होबाय। होनानै बे गथ' फिसानो न'आव दोनहैनानै 10,000 होबाय, गावगाय 10,000 लाबाय। बे गथ'आथ' नुबाय, फैनानै मा खालामखो? BLT फोरनो एबसुनो खोन्थाना होबाय, आंखौ बेफोरबायदि हौवाफोरजों उन्दुनो लांनानै आंखौ उन्दैद्राय होननाय हगारफिननानै आंनो बिदि फैसा हरनायखौ बे जाबाय होनना। नायबावबाय एबसुआ, हमना लाबोनानै दोखो BLT-आ बुलाय, एबसुआ बुलायबोबाय। गोदोनि दिनाव एबसु बा BLT-फोरा बिब्दि मावोमोन, नाथाय दिनैनि दिनाव मावला। मानो होनबा साननाय हनाया सोलायजोब्बाय। नों मा माव, आंहाबो गुबुन खामानि दङ, नों मा माव, बेफोरबायदि जालांबाय। बेखौ नोङो एबसुखौ लानानै बाथ्रा बुंनाङा, मिथिबाय? नाथाय जोङो नोंसोरनि बेफोरबायदि गाज्रि खामानियाव जोङो हेंथा होनांगौब्ला बिराद डेन्जार जागोन। मोनाबिलि बसुमतारी, आं होनखादों, नोंसोर मा मावो मावनानै जा, जानला मानला कमेन्ट, जानला मानला बाथ्रा दा बुं। आरो एसेबां बुंनो गोसोबा आङो अपेन अन ग्राउन्ड गिदिंथिंबाय थायो। आंखौ लोगो हमनानै आंखौ मा बुंनो भिडिअ लानानै आंनाव सों, आंजों नांलाय, आं बेयावबो रेडि। अब्ला लोगोफोर, बेफोरबायदि मोनाबिलिमोन बायदि मानसि थानायनि थाखायनो दिनै बर' हारिनि गेजेराव माखासे हिनजावफोरा मोदै हुगारनो गोनां जागासिनो दङ। मानो होनोब्ला आं दहायनो बुंबाय, सोरबा हिनजावा गावनि फिसायनो बिसना बानायना होनो हाया, सहस नङा। जोबोर खस्थ' दुखु दाहा सहायनानै मेगन मिसिबनानै बिसोरो मा हौवानो बिसना बानायना होनो गोनां जायो। लोगोफोर, अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।